गसाइगावनि बदलामजरा जानालियाव गिलु बालु हाथियार बोखांदों। पुलिस बिफाना बोखांदों गंसे हाथियार। लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। नंगौ, मैया बेलासि समाव सराइबिल पुलिस आरो एसएसबी नि खौसे संदाननायाव बदलामजरा जानालियाव गंसे पिस्तल बोखांनो हादों। लोगोसे लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खानो हायो। खौरां मोननाय बादिब्ला ट'ट' गारिजों लांबाय थानाय समावनो स्रोद सुलुंनि संदाननायनि गेजेरजों पुलिसा हमनो हायो। हमजानाय दुथांफ्रा खासियाबारि लाल सरननि फ्रान्जित टुड्डु आरो कुसुमबिल गामिनि लक्ष्मण मार्डी आरो पेरिलुस मार्डीखौ पुलिसा खायो। पिस्तलखौ मानि थाखाय आरो बहा लांनो खायदा खालामदों बेखौ मिथिनो थाखाय पुलिसा गोबारै संदाननाया सोलिगासिनो दं। नाथाय सोंथि जाखाङो, बावैसो सान सिगाङाव गोबां हाथियार पुलिस बिफाना हमबाय थानाया बिथांमोननि आखाइ दं नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जाखाङो। गसाइगावनि बदलामजरा जानालियाव गिलु बालु हाथियार बोखांदों। पुलिस बिफाना बोखांदों गंसे हाथियार। लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। नंगौ, मैया बेलासि समाव सराइबिल पुलिस आरो एसएसबी नि खौसे संदाननायाव बदलामजरा जानालियाव गंसे पिस्तल बोखांनो हादों। लोगोसे लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खानो हायो। खौरां मोननाय बादिब्ला ट'ट' गारिजों लांबाय थानाय समावनो स्रोद सुलुंनि संदाननायनि गेजेरजों पुलिसा हमनो हायो। हमजानाय दुथांफ्रा खासियाबारि लाल सरननि फ्रान्जित टुड्डु आरो कुसुमबिल गामिनि लक्ष्मण मार्डी आरो पेरिलुस मार्डीखौ पुलिसा खायो। पिस्तलखौ मानि थाखाय आरो बहा लांनो खायदा खालामदों बेखौ मिथिनो थाखाय पुलिसा गोबारै संदाननाया सोलिगासिनो दं। नाथाय सोंथि जाखाङो, बावैसो सान सिगाङाव गोबां हाथियार पुलिस बिफाना हमबाय थानाया बिथांमोननि आखाइ दं नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जाखाङो। गसाइगावनि बदलामजरा जानालियाव गिलु बालु हाथियार बोखांदों। पुलिस बिफाना बोखांदों गंसे हाथियार। लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। नंगौ, मैया बेलासि समाव सराइबिल पुलिस आरो एसएसबी नि खौसे संदाननायाव बदलामजरा जानालियाव गंसे पिस्तल बोखांनो हादों। लोगोसे लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खानो हायो। खौरां मोननाय बादिब्ला ट'ट' गारिजों लांबाय थानाय समावनो स्रोद सुलुंनि संदाननायनि गेजेरजों पुलिसा हमनो हायो। हमजानाय दुथांफ्रा खासियाबारि लाल सरननि फ्रान्जित टुड्डु आरो कुसुमबिल गामिनि लक्ष्मण मार्डी आरो पेरिलुस मार्डीखौ पुलिसा खायो। पिस्तलखौ मानि थाखाय आरो बहा लांनो खायदा खालामदों बेखौ मिथिनो थाखाय पुलिसा गोबारै संदाननाया सोलिगासिनो दं। नाथाय सोंथि जाखाङो, बावैसो सान सिगाङाव गोबां हाथियार पुलिस बिफाना हमबाय थानाया बिथांमोननि आखाइ दं नामा? बे मोनसे